खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 14 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 30 भाद्र दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि आत्मबिश्वास आरो थुलुंगाखांनाया नोंथांखौ सिगांथिं लांगोन। खामानि थिलियाव गोदान मोनफुंनाय जागोन आरो आद्रा थालांनाय हाबाफोरा आबुं जागोन। फालांगियाव लुबैनाय बादि मुलाम्फा मोनगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा गावनि खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। रांखान्थियारि थासारिया नोंथांनि फारसे थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि थाखाय धैर्य लाखिनाया गोनांथार जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव बांसिन खस्थ' खालामनांगोन, नाथाय जोबनायाव जाफुंसारनाया फैगोन। फालांगियारि सौदाफोरा मुलाम्फा जागोन। नखरनि बाथ्राफोराव समानथि लाखि। फरायसाफोरा गोसो होनानै फरायगोन। गावनि सावस्रिखौ जोथोन लाखि आरो गावनि आदाराव संयम लाखि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। दिनैनि साना सोरजिलु आरो रंजाथाव जागोन। नोंथांनि साख्रियाव गोदान खाबु मोनगोन। फालांगियारि सुबुंफोरा रां थिसननायनिफ्राय मोजां मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा लोगोफोर आरो नखरजों मोजां सम हगारगोन। फरायसाफोरा गावनि खस्थ'नि गेजेरजों मोजां नम्बर मोनगोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों आकाहि गाब। कर्क राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा गोजौ थाखोनि हेफाजाबजों गावनि साख्रियाव दावगागोन। फालांगियाव मुलाम्फा आरो गोसारनायनि खाबुफोर दं। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोदान खाबु मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। बेयो रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां सान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय गोहोआ गोहोम गोनां जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि थिरांथाया बयखौबो गोहोम खोख्लैगोन। फालांगिरिफोरा गोदान रादाय खानायनि जाथावना दं। जुलियारि जिउआव मोजां मोनज्लायनाय आरो गोरोबलायनाय थागोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि बिथिंजों नायोब्ला दिनैनि साना फिथाइ गोनां। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। कन्या राशि। दिनै नोंसोर गावनि खस्थ'नि मुलाम्फाखौ मोनगोन। खामानियाव प्रमोशन एबा ब'नास मोननायनि जाथावना दं। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि नाजानायनि गेजेरजों जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव गोदान खाबु मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा आरो गोसारनायनि जाथावना दं। नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। वृश्चिक राशि। दिनै बिथांखिफोरा जाफुंगोन आरो गोदान खाबुफोर मोनगोन। बे साख्रियाव गोजौ थाखोनि सुबुंफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन।
फालांगियाव बाहागोदारिनिफ्राय मुलाम्फा जागोन। नखरनि आबहावाया गोजोन थागोन। फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। समाजाव मान आरो मान सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। धनु राशि, दिनै नोंनि खामानिया थाबैनो जोबगोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगाहोनाय एबा मान मोननायनि जाथावना दं। फालांगियाव मोजां मुलाम्फा जागोन। नखराव गोजोन थागोन। फरायसाफोरा खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मकर राशि, दिनैनि साना मोजां जागोन। नोंथांनि साख्रियाव खामानि मावनाया बांगोन आरो नोंथाङा मान मोनगोन। फालांगियाव जौगागोन। नोंथाङा नखर आरो नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नोंथांहा लोगोफोरनि लोगो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि, दिनैनि खस्थ'आ नोंथांनि थाखाय मोजां फिथाइ होगोन। खामानि थिलियाव मावफुंनाया बाखनायथाव जागोन आरो गोदान खाबुफोर ओंखारगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि मिजिं दं। नखरनि आबहावाया गोजोननायजों बुंफबनाय जागोन। फरायसाफोरा फरायनायाव जौगागोन आरो जाफुंसार जागोन। सावस्रिया समानथि थागोन। रांखान्थियारि बिथिङाव गोहो मोनगोन। समाजाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रांनि गोथां गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि लामायाव गोदान खाबुफोर फैगोन। खस्थ' खालामनाया नोंथांनि साख्रियाव मोजां फिथाइ होगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखर आरो जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजाङै नम्बर मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।